नैबे आबैयाबो नांगोल होनला ओरैबायदि नांगोल आरोना नांगोलनि सापर्टार एसे ओंखाम जानानै लाग्रोनो ओमफ्राय दिनैहाय भटनि रिजाल्ट मोनगोनथ' ओमफ्राय बे समायावहायनो आं ओंखामनि गेजेरावहाय एसे एक्सप्लर खालामनो सानबाय ओमफ्राय जोंनि नैबे आमथेखा एरियानि बा मोननैबो प्राइमारियाव आं थांनानै नोंथांमोननि गेजेरावहाय एसे भिडिअ लाबोगासिनो दङ माने बोरै बोरै जाखो माने बेसेबां दावखोखो बेखौ नायनानैथ' बिथांमोना टिभिथ' बहायजोबखादों बेखौ नायनानैथ' बिथांमोना एसेब्लाबो दुरबल जागोन गोसोफ्रा ओंखाम जाना लाग्रोनोसै ओमफ्राय खेबसे लांनोसै आरोना मिरामिससो जाग्रोगोन आरोना ओमफ्राय दाहाय सोर देरहायो बिसोरजों हाबफानानै एकदमबारे ना बेदरखौ जाफानोसै खिन्थु आं भिडिअखौहाय नैबे ताज हटेलावसो बानायदों दे नैबे ताज हटेलनिफ्रायसो आं दायो भिडिअखौ स्टार्ट खालामगासिनो दङ स' गाइस भिडिअआ नायसिबाय था नै बुंनायाबो जोंनिया नैबे ताज हटेलावहाय ओंखाम जानो फैदों ओमफ्राय ओरैनो नै बेबायदि आरोना नै ताज हटेला नायना लादो नै ओरैहाय नैबे वेटारा जों एसे लाजिलायो दे ओंखारबाय नैबे 5 स्टार हटेलनिफ्राय नैबे मेनेजारनो आङो दायो फैसा होसिगोन 500 नैबे आं ओंखाम जानायनि मिरामिस ओंखाम दे मालाबाफोर सोरबा नैबे ताज हटेलखौ नुवाखैब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथेखा ओमफ्राय बेयाव फैनानैहाय नोंथांमोना ओंखामखौ जाफैनो हागोन आरो आङो दायो माने प्राइमारिसो हाबगोन दे गिबियावनो हाबहैग्रोगोन आङो नांगोलनि अफिसाव आङो बेवहाय थांग्रोगोन बेनो जाहैबाय नांगोलनि अफिस दायो आङो बेवहाय थांगासिनो दङ आरोना नायफालांबाय था ओमफ्राय बोरै बोरै जाखो खबरफ्रा एसे लाहैनोसै आङो एक्सुवेलि दायो थांगासिनो दङ ओमफ्राय बेवहाय थांनानै बांद्रायबो गोदै मुजानाय नङा नङाब्ला बिसोर आंखौ होसोनोबो हागौ बेखौ मानसिया थिगथारनोसैलै होननानैहाय आङो भिडिअखौहाय नैबे आदैनिफ्राय जागायजेनबाय बिथाङा नांगोलनि ओरैबायदि गरानि जै नांगोल होनबाय बा जेबो दा बुंखा बिथांखौहाय ओमफ्राय नै फारियै नायलांबाय था ओमफ्राय आङो देखायलांनोसै बिसोरो दायो जाहैबाय बेयावहाय निउसखौ नायगासिनो दङ आरो माने सोर बेसेबां थांखो बेसेबां थाङाखै बिथांमोना निउसखौ नायगासिनो दङ बेनो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथेखा हालामनि बा BPFखौ मोजां मोनग्रा सोद्रोमाफोर आरोना बिसोरो ओमफ्राय बिसोरो दायो निउस नायदों नै ओरैहाय माने बिसोरो BPFखौ मोजां मोनग्रा सोद्रोमा बिथांमोना दायो गोसो खुसियै निउस नायगासिनो दङ नैबे आबैयाबो नांगोल होनला ओरैबायदि नांगोल आरोना नांगोलनि सापर्टार आरोना एक नाम्बाराव नांगो दे आङो जायनो देरहायो बेवहायनो ओरैबायदि माने पार्टि जानायनि टारगेट आरोना दिनैहाय ओमफ्राय ओंखामखौ आङो दायो भबनावहाय मिरामिस जाबोग्रोलायखाबाय आरो जेबो बेदर जाखायाखिसै आङो मिरामिस ओमफ्राय दायो जायनो देरहायो बेजोंनो आङो थांनानैहाय जाहैनो माने साखा फारा जादों आरोना रेडि मादैमोना एसेब्लाबो लाजिदों आंखौहाय लाजियानो देरहागोन दा ने देरहानाया खाथांखासै दा खाथां ओमफ्राय आङो दाउ आदाखि बायना हरनांगोन दे नै उल्थासो दे राजोंबाय मानो राजोंखो ना फयना एसे खम जादों नामा बेसेबांसो खम जाखो एसे खम जादों ने र' दा जोखोफिनगोन ना र' बे खम बारायलाय जागासिनो जाखायो दा जोखोफिनगोन दायो टिभिया अफ जाथ'दों एसे रेस्ट होदों आरो नै दा जाफिनबाय आङो दायो नैबे BPF अफिसनिफ्राय थांसिगोन UPPL अफिसावहाय बाय BPF दानसे थाथ'दों नोंसोरो आङो दायो UPPL अफिसाव थांगासिनो दङ दे आरो खेबसेबाव हाग्रामा सरखार बाव प्लें दे आरो खेबसेबाव हाग्रामा सरखार बाव लागाव फाइनालि आङो दायो सफैबावबाय जाहैबाय नैबे UPPL अफिसावहाय बिथांमोनाबो नायगासिनो दङ टिभिखौहाय नै बिथांमोनानो जाहैबाय UPPLनि सापर्टारफोर ओमफ्राय आदै देरहानाया बोरै जाखो देरहायो जों देरहायो खाम्फाया फिसिनाङा नाङा देग्लायलाय खाम्फाया फिसिनांगोन ना नाङा खाम्फा लेवरा खाम्फा जिर' राउन्ड लागा खाम्फाया जिर' जाबाय दे बांद्रायबो गोरा होनजानाय नङा दा नङाबा होसोलाबायगोन आंखौसो लाजिनो साला बे UPPLनि गरानि नै बेखौ मालाबा लामायाव सोरबा UPPLनि लोगो मोनला नै बेनो सालों हद बिथाङा डेन्जार गरानि
नोंथ' आं बिराद गरानिलै ने औ दे दायो नै नायगासिनो बिथांमोनाबो निउस नायदों आरोना नैबे UPPL प्राइमारि अफिसावहाय रिजाल्टखौथ' दानो मोनथ'खाया अब्लाबो नोंथांमोननि गेजेरावहाय एसे भिडिअ लाबोबाय ओमफ्राय आंखौ अननानै निमाहा होदो माने आं मोननैबो जानानै आं एसे भिडिअखौहाय खेबलाबायबाय अननानै गोरोन्थि जादों लावनानै आंखौ निमाहा होदो दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों